Tipralen, Chungnangu, Tipralen, Chungnayo, Tipralen, Chungnangu, Tipralen, Chungnayo, Tipralen, Chungnangu, Tipralen, Chungnayo, Walang maging rajampay Onar sa wahambay Kusong lewatipay Otanani sika pati sika prayo Ota panipo sanani sika muti sika prayo Tapsaman Balong letak makosa suru Obes ko na namaya Ota panipo na motomat kalang Okay, yang terbaik maya atau apa? Oh, hasilnya tolong iwasong talasi. Hakit tunggu jemping lalasi. Untuk paduka. Oh, hari joto cini do paro. Oh, hari bebang bukung bararo. Jangan jatuh no tanja, cini sana ni kaisa. Jangan jatuh no tanja. No sé si sanani, sabano kirinani, sabano lasinani. Chunango tiprale, tiprale, tiprale. Chunango tiprale, tiprale, tiprale. 7 तारीख जुलाई 2024 पार्टी आईपीएफटी दिन शाखा संगठन विशेष इयट आईपीएफटी नेतृत्वे घना 8 तारीख जुलाई 2024 सिमी जों लं मार्च खालामनानै थाङै दङ जे इयट आईपीएफटी बिसिंखै आईपीएफटी 2009 जे एडीसी एरिया नो कताल हास्टेस नामनानै स्टेट हुड्स नामनानै त्रिपुरालेन्स नामनानै तुयाखै जे सिनि मुभमेन्ट दाबि आबो कन्टिन्यू प्राय 15 বছর রানিং চলি दङ आबोनो नाहरिनो घना 8 तारीख जुलाई 2024 कांचनपुरनि आनंद बाजार থেকে जों लं मार्च खालामैयाखै समलং एडीसी जरा जे सफाया सार जों सिनि त्रिपुरालेन्ड केवैसा सारा त्रिपुरा राज्यनि जत त्रिपुरा सारकनि खुंजुब एवं हाक्तर भारतनि मकलक खिक्लायनायनि बागै जों बसकां 23 आगस्ट सिनि त्रिपुरालेन्ड स्टेट डिमांड हुड दे निउ दिल्ली जंतर मंतर ताकलाई बोसों खालायनाय आबोनो नाहारियाखै तैसा एवारनेस खालायै सिनि राज्यनि जत लुकुरकनो सचेतन खालायै त्रिपुरालेन्ड तैसा जापेवै खालायनायनि बागै जों खानानि सिमि अनिर्दिष्ट खानानि सिमि जों सफाया सात जरा सिनि एडीसीनि हेडक्वार्टार खुमुलुं जरा जों लं मार्च खालायनाय बिदि थां दङ अमहाय खालायै दिनै बिसेस खालायै वाइ ईस्ट वाइ वेस्ट कै गोरों गोरों जागानि तेलियामुरा रेल स्टेशन जों दाबुक यांगो कुमारघाट भिडिअ थांनायनि बागै जों नासिंलाय दङ रेल एवं तिनिरो फाइ सफायगासिनो पार्टी आईपीएफटी एजीएस तथा मुंगिया गामि आरडी ब्लक एडभाइजरी कमिटिनि चेयरमैन बरम गोनां सुनील देव बर्मा तै चिनि इयट आईपीएफटी बरम गोनां प्रणय देव बर्मा तै चिनि पार्टी आईपीएफटी गोबांमा आदमरक ते इयट आईपीएफटी गोबांमा आदमरक फाइ सफायजाक ते आगरतला बाजारघाट रेल स्टेशन आरोबो तियारुं लायजाक अलरेडी बरक ताबुक ट्रेन गानानै दिगियाव थाङै दङ ते जों बरबो नायसिंलायजाक अमहायके चिनि आयंगबो कांचन बरबो जोंनो नायसिंलाय दङ अमहायके दिनै जों 10 लाख कांचनपुरनि आनंद बाजाराव जों दिनै नाइट हल लायो घना फुं 6टा तामानि लगे लगे आनुষ্ঠাनिक भावे जे लं मार्च घनाव जों जेंनाय ते आ जायगायाव जोंनि सेन्ट्रेलनि लिडार थांसबनाय इयटनि प्रेसिडेन्ट इयटनि जीएस ते अमहाय पार्टी आईपीएफटी प्रेसिडेन्ट सह वाइस प्रेसिडेन्ट गोबां मा दंरबो थांसबैनो आबोन बागै जों मनो प्रचारनानै मोजोङो जे आईपीएफटी त्रिपुरालेन्डनि मुभमेन्ट त्रिपुरालेन्डनि जे भाबि त्रिपुरालेन्डनि जे जबा आबो थागैनो दंनाय एवं जेसे दिन जरा चिनि एडीसी एरिया नो जों पुनांगो राज्य नामाया सा जरा चिनि आंदोलन चिनि मुभमेन्ट चलेनाय आबोन बागैनो जों नेरबो असुब पाइलेयानि जराव फानो सामहुनि जराव फानो हा दफा जागिनो हामजागै दिनै अजाबो सिब्लारो खुफ्रुं फाइसक जतन खालामो